Ano nga, paano ito? Fiction. Paano niya? गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मोनथिनानै दं गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै Ê, Tani, ini video dengar, mami boleh nggak tunjuk? Mami, ini dengar apa berarti nggak? Kamu नोंथांमोननिसिम आं दायो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लाना फैदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय जोबजासिम नायाब्ला नोंथांमोना बुजि मोननाय नङा ओंखायनो जोबजासिम भिडिअखौ नायनानै नोंथांमोना बुजि मोनोब्ला कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामबानो जाबाय थ' लोगोफोर आं दायो गिबियावनो नोंथांमोननि सेरावहाय मोनसे भिडिअनि क्लिपखौ दिन्थिनि नोंथांमोना बेखौ जोबजासिम नायलां अब्लासो बुजि मोनगोन बेजों लोगोसे नोंथांमोना मिथिखाबाय जानो हागौ बै थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मानि थाखाय मा भिडिअ लानानै फैदों आरोना लोगोफोर थ' नायलांदो बिदिब्ला Ano nga, paano ito? Fiction. Paano niya? बेनो आंनि बुंनांगौआ फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय गथ'नि फिउचारनि थाखाय भबिष्यतनि थाखाय फैफिननांगौ आंनि मोनसे रिकुवेस्ट बियो बेहा साननो हनो हानाय गोहो दङ आं मिथिगौ बेहा मोजां गोथौ गोसोजों साननो हनो हानाय दङ नैबे गथ'नि थाखाय जे बियो फैफिनगोन आंबो आसा दं दिनैसिमबो आसा दं गुबुनजों थांदों ओरैनोथ' मोनथिथ'वाखै दाबो गुबुनजों थांदों ओरैनो गोमानानै दं बेखौ मोनथिनानै दं गावसिनिफ्राय जेबो खोन्थाहरनाय जायाखै फन नाङाखै मेसेज गैया गोमानानै दं होननानै जों नागिरदों दिनैसिमबो मोनाखै जोङो नोंथांमोननि गेजेराव माबाफोर दावराव-दावसि जादोंमोन नामा? दावराव-दावसि जेबो जायाखैमोन ओरैनो माने गथ'खौ हस्टेलाव नायनो होननानै थांदोंमोन गथ'खौ हस्टेलाव नायनो थांनाय समनिफ्रायनो गोमानानै दं आरो मबाइल सुइच अफ जानानै दं दिनैसिमबो सुइच अफ जानानै दं ओरै नोंसोरनि जे बिहाव बिमा-बिफा न'खरनिफ्राय माबा जेबो बिसोरबो बिराद दुखु खस्थ' सहायनानै दं बिसोरबो नागिरदों ओरै जाया ओरै जाया फन हरबा हामगौमोन सानदों बिसोरबो दुखु मोनदों बिसोरबो न'खरनि बिमाया आरो बिमाय बिनानाव बिब'मोनहा फंबायमोनहा दुखु मोननानै दङ दिनैसिम मेसेज गैया कल गैया न'निफ्राय ओंखारलांनाया बिदिनो 8 थारिख जुननि 8 थारिखमोन सानडे खालि ओंखारलांदोंमोन बियो गथ'खौ नायनो होननानै दिननिफ्रायनो दिनैसिम गैया आरो 1 मास जाबाय आंनि गथ'आ नैबेनो 8 बोसोर जाबाय क्लास 4 आव फरायनाय दा आं बेखौनो बुंनो सानो फिलिया बिमाया जेरावखि थाया मानो गवा महाराष्ट्र बा जेरावखि थाया मानो नैबे गथ'नि थाखाय फैफिननांगौ गोरोन्थिया जायो आंबो मिथिगौ खेबसे मानसि माथ्र'यै गोरोन्थि जायो बे गोरोन्थिखौ सुद्रायनो थाखाय आं समाय होयो बोजबनानै लानो थाखाय आं राजि जेब्लाबो आं नेनानै दं थाबैनो बियो फैफिननांगौ अननानै नैबे गथ'नि थाखाय थांनाय समाव नोंथाङा जे दिनखालि थांदों ओइदिनखालि नोंथाङा खालामदोंना मोनाखैमोन ना न'निफ्रायनो थांदोंना ओरैनो बायह्रा थांदों न'निफ्राय आंनो खोन्थानानै थांदों बियो जों मिथियो जे जोंबो खालामलाबायो एखमबा एलबाम बानायो बेखौ बायह्रा थांखो ना न'निफ्रायनो मा समाव साननि समाव थांखो ना हरनि समाव थांखो न'निफ्राय बिदिनो फुंनि 8थासो बाजियाव थांदों बियो फुंनि 8थासो बाजिनिफ्राय औ हस्टेलाव गथ'खौ आं नायनोसै आं थांनोसै नों दा फैनानै ओंखाम ओंख्रिखौ संनानै जाफैदो बेबायदि बुंलांदों आरो आंखौ मबाइलाव औ Ê, Tani, ini video dengar, mami boleh nggak tunjuk? Mami, ini dengar apa berarti nggak? Kamu, ini dengar tuh dengar bisa mami oh.
मानो गाबबाय थादो बिसिनावनो दं साबो साला ini pernah tuh dia mami ko jole ko kunci beda nani fैगोन थ' mami yang fैयो नों लेंहराबाबो ओरै फैनांगौ फैयो नायखादोंना जोंहा ज' लेंहरफिनसै फैदो मा सारा हर सादों लोमजादों लोमजानो ओंखारदों फैदो नानि फैदो मामिखौ लेंहरफिनसै जोंहा नों बिसिनाव गाबबाय थाबा सोर नुनांगौ मामियाथ' नुनाय नङाना नोंखौ मामिखौ ज' लेंहरफिनसै जोंहा मा लेंहरला मामिखौ नांगौना नाङा ना फैगौ मामिया नों लेंहरबासो फैगोन नो फैयो मामिया फैखायोना खर' सायो बांद्राय गाबनाङा सिखारलाय मा उन्दुनाय गाबबाय थादों आङो सानफ्रोमबो